मुस्लिमा सिन' नार्जारि बिथांखौ बिबाननि एंग्लायनाय जाबाय होननानै मोनसे डिसिसन लानाय जादों। दिनै जोङो जमद ब्लकआव आं आफादगिरि हिसाबै बेसेबांबा जोंनि गासै सेन्ट्रेलनो डिस्ट्रिक्टनो गासैबो खलायनो जों मिटिं लादों। जिहेतुके जोंनि एक्जिकिउटिभ मेम्बार निपेन नार्जारिया बिथाङा जादों जानालि प्राइमारिनि, बिथाङा जोंनि कुसुमबिल गामिनि, आरो बिथाङा जादों जोंनि ब्लकनि सासे एक्जिकिउटिभ मेम्बारमोन। दा बिथाङा जोंनि पार्टिनि एगेन्स्ट मावबाय थादों। दा बे हिसाबै जोङो बेखौ दिनै डिसिसन गोबां सावरायनायजों लोगोसे बिथांखौ जोङो दिनै बे जोंनि पार्टिनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। नों जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव बिसटिसिनि सासे बिसटिसि सोद्रोमा मुस्लिमा सिन' नार्जारि कुसुमबिल गामिनि, बिथांखौ दिनै जों पार्टिजों लोगोसे बिसटिसिजों जयै सावरायलायनानै बिथांखौ बिबाननि एंग्लायनाय जाबाय होननानै मोनसे डिसिसन लानाय जादों। मानि थाखाय बिथाङा बिसटिसिनि माखासे बेरेखा खामानि मावदोंमोन आरो पार्टिनिफ्राय बेरेखा खामानि मावनायलाय बिथांजोखौ जों बिसटिसि सोद्रोमानिफ्राय बोखारनाय जाबाय।